Recently, Bidhansabha ଅଧିবেশন পাই থাকা ও বিধানসভাও কাইসা ওয়ান আমা সংসা রিপোর্ট বরং বনাম এলওপি কুইশন খাইমা জাগাও ত্রিপুরানি স্বরাষ্ট্র মন্ত্রী বা চিফ মিনিস্টার উত্তরওয়ানি বাদ দংখা এই প্রশ্ননি উত্তর বমহাই কাসাই ফাইকে হমালে থাंनाय 3 বছর নিনি ড্রাগস গাঁজা বহাইকে কেফেক মানৈ 1550 টাকা কোটিनि পুলিশ রংখা হাই হनै রিপোর্ট रो इनके बनी बतो ऑफिशियल रिपोर्ट सी इनके ब्लैक मार्केट ओ माने अनऑफिशियल कम से कम 5000 कोटी टाकानि कारबार चलै दंना इनके ते काइसा रिपोर्ट ते वाना जागनाय जादों खा बंके नेशनल एड्स कंट्रोल ऑर्गेनाइजेशन नि रिपोर्ट बबो हाइनो चीफ मिनिस्टर नो ও অধিবেশন মা শাখা 2021 এসআইবি আক্রান্তনি সংখ্যা আংখা 7707 জনা 2022 বনি সংখ্যা বাড়েওই 8983 জনা 2023 তেইবো বাড়েওই 10125 জনা 2024 नि रिपोर्ट और जागा करै बो सालिया 2024 नि रिपोर्ट होइतो 12000 क्रॉस खाइखाना ता आनुमानिक संख्या इनके ए 5 बছর बिसिंगो अलरेडी 315 जना निनि अमहाय बेमार माजागै 315 जना अलरेडी थैपेख्या के बेलाइन वान आमानि संसा जिनिस और जागाराव सिनि स्कूल नि सरायरक सिनि बर हॉस्टेल नि सरायरक मैक्सिमम सिन बरगरक नो अमहाय रोगो आक्रांत अंतंगो हमके कखे अमहाय सि संग जे जागाव ने सामुक्त त्रिपुरानि कक सामा जागाव और जागा डाबल खायै माने बारसावै नाम्बार बाराय तंखा ओ रोगनि संख्या ताबो 2025 बो जदि एकदम सठिकखे कबै नो परीक्षा नाजाकपिखा हमके एसआईबी रोगनि हयतो ओ संख्या तेबो मारात्मक जागारको किरमा संसा जागारको सकनाय हमके अरन बुसि थाइखलायो उ सरकार टोटाली फेलिं थांखा ना सिक्लारावनो साख्रिनि सुजुग सेब्रमानो ना नेसानो कंट्रोल खाइमानो ना एज नो कंट्रोल खाइमानो उ एज रक 2018 निसे सेकांरगो संख्या 800 सिकाया बसिताबक 10000 12000 काइ तंखा के बो जागा सवैखा बत्रनो तै तेबो वानामा संसा बिसयखा निनि सरकारनि सरिक दल नीति प्रमथानि दल रक चाकरिनि कबो सालिया स्कूल एडीसीओ 302 ता स्कूल सिंगल टीचर के चलै तंग हनि बरनो रिपोर्ट मा खाइ साखा बत्रनि सम्पर्के कोनो किछु करिखा मंगसा कक सालाइलिया सरकारनि विरुद्धे हाइ चुपचाप के बेतन बारे रलाइवे हाइ तंग थगजला या फातागलाइ सिरिं के तंगलाइला हा ते कोनो क करिखा ग्रेटार बकरिखा त्रेटार बकरिखा माने बीजेपी नि जत असभ्य सामुंगनो सापोर्ट खाइ सिरिं के तंग थगसा थगो तंगलाइ तंखा कयेक दिन पर के ऑर्केस्ट्रा खाइलाइनाय तमा बियां रनो नाहाय मोसारलाइसिनाय निनि टूरिज्म प्रमोफो हाइ ट्रमोफो रहि खाइलाइते ते मंगसा सामुंगो करिखा सुदु तंग थगसा थग कगो तंगया देबा बाप बाराना बाइया सबसे बड़ा रुपया उ रुपया बिसिंगो फल जागै आसक दापत कक सानाय र ताबो हाकर बिसिंगो हावै सिरिंगे तंबायला सेनो तयै थांनाय 2019 आसक कगलाय थैलायै थैसासार रंलाय मासि उ बरक बासि थांगै आसक बीजेपी नि विरुद्ध थांै कक सारावै थांनायसि बरक बासि ताबो मारे किसिं खालाय तंथावलाय तंगायसि जे जों हाकिमां देसिन बरक बा थके जा तंसिनाय सिनि बरक मूर्ख देंलां सिनि बरक रनि र मूर्ख के देमा वाइसाके तिलां थांगो बस्ता सुनो नाय उ पाताल कोइना मासा दिल्ली तिलां थांगै बेरामा बस्ता आक्रा बस्ता सुनोवै मना माखि हिरय तंगैयो मासां खेबलनो तिप्रालेन रनाय हनै लांता सेंता के बुइनो खाइमानो मासा खेबलनो ग्रेटार तिप्लानो रनाय हनै तगलाय र बुलाय र तेनिनि लामा का सलाय ए मोसालायनि ऑर्केस्ट्रा खाइलायनि माने सिनि बरक नो बमा हाइके थकाइसिनाय एबं सिनि बरकबो किसाल वासोगान बातां बायला अमहाय बात फारक न त्रिपुरानि नरानि नांगो
सय कबै सामों तांनाय कक गोबां साया कबै सामों तांनाय रनो सि सरकाराव तो बनांगो जेफ्रफानो जों कक काइसा तंया देबा गलातै आदा जेफ्रफानो केलेको अमत्र गलातै आदा बरंनि थानि फ्यूचर इंटेंशन बम हाय नाय बत्रनि कुनो এই सिकुर करै बरबाय तंग हांके हयतोबा नोंनि नि आइडेंटिटी को माय थांनाय बरबाय तंखाके नि आइडेंटिटी न तेबो काहामके कतालके मानाय कुनो तो वान सौदी हाइनबांनि नसं सावो अमहाय बर रनो कहा कि सिनवानि नांगहा ताबो कताल स्लोगान रवै कताल पार्टी खाइलेनि बंग हाय सेंलाइसै तंफिउका ताबो के 2026 अंके सिन बर खत्म ही सालाय दं आंखा इनके बनसे सेकाले डिलिमिटेशन यादेबा जरा अमहाय के त्रिपुरा सार खत्म सिंग थांसिन ही सानाय रन आं संगानि मुसुक बनसे सेकाले डिलिमिटेशन यादे खत्म दें थांखा बरंसो सिनि बरगो आगरतला तिस कप्लং सिंगि खाबले नंदननगर थांखा आंखे निनि सुपारी बागान रगो थांखा आंखे निनि अबयनगर थांखे दगार थांगै ठक तगला आंखे साबो ही कबर बाय सिंजानाय नाबले आसुक बरक बां खाबले सिन बरक रक्ताबो उदयपुर बता बुइ लोकोसि खाइ तंगो आगरतला बो लोकोसि खाइ तंगो माने सिन बरन अम हाइके बुका बानक बाय खता तै साइ सिमा करैखा खाली रांमाला सिरिं रां किसा कमला इलेक्शन फाइजाला नाना रकम कताल स्लोगान तो बनाय बरक नि बखरक न मेजाज न धुलाई खाइनाय गरम खाइनाय वासगानि क्षमता कमेरै रनाय बरक उ सुजुगो निनि बखरक बमतो फालै रां इनकाम खाइलायसिनाय सालायसिनाय तंथलायसिनाय बास बरनबो फ्यूचर सेटल थांजाक नों हाय आं हायजारा ता कय दिन बिसिंगो हाय बीए एमए पास नाय फाइनाय रबले बर जागा साख्रि मानायबो बर बाय दंखांखे 2018 ओ 1,62,000 से गोबां कर्मचारी दंगो ताबक 56,000 कमै थांखा त्रिपुराव कर्मचारी संख्या बर जागा नों साख्रि मानाय आगे डॉक्टर पास के एमबीबीएस पास के बेकार तंगानि नांगिया ताव 6-7 बছর मासा डाक्टर मासा नार्स नाजा गया शिक्षक कर्मचारी 30,000 से गोबां वैकेंसी दंगो फुलफिल खाइजागलिया स्कूल बहायनो जेमो सक्ति के चलै दंखा सिंगल टीचर बनि चलै दंखा बर जागानि नि क्वालिटी एडुकेशन बरनि सि क्वालिटी तंसिगो बरनि तो बेतन बाराय दंगो एडीसीओ हंदी विधानसभा हंदी थांनाय फ्लाड 2024 नि फ्लाड सारा त्रिपुराव जे फ्लाड मनि रेकर्ड फ्लाड मनि बरनि बाङै कोनो किसु वासक जानाय करै बरनि बेतन सि बारे वानांगराव सुशांत चौधरी तो महिसा ए सीपीएम नि नेतार नायखनाया तंदी जों नानाय माने बम हाय मेजाज बम हाय मंत्री अम हायके कक सामा दायित्वहीन ए त्रिपुरानि सरकार ताबक चलै दंमोन कोनो जागाया बेनार कट के थेलायसिनाय निजेनि फटो दुर्गा पूजा फाइल हांखे पूजा पार्बन फाइल हांखे लाबत फटो थेलायसिनाय हजार कोटी टाका खरच खाइलायसिनाय निनि बेनार थेफा मा जागा यां जबरनि सामों सिखलारनि सामों साख्रि बाख्रि बखे तैयो कसक जाक हाइनबांनि सावो बरक बुसिबायदि बो सरकारबो सिनि पाब्लिक नि बाङै सिनि बुकुं बारानि बाङै राबार ओइ फनो साख्रि रोइ फनो जेके फनो रेगा बाय फनो सामग्रो 100 मै रोइ मथां फाइबै जाखा बनो निरक तेवैसा वा सगै किफिलै तो बजाबाय दि हनै आं जतनि थाने अनुरोध खाइजावो उ बीजेपी आईपीएफ ति मथा सरकारले एकदम हाय महाबात पार तै बरनो साइला आपरिख्या जतन हामबाय।